Hello guys, खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ आंनि बे गोमस्पि YouTube चेनेलाव बरायहरनाय थाबाय। आंनि मुङा गोमसा ब्रह्म। आङो गाहायै बे गोमस्पि चेनेलाव दा माखासे गोदान बुस्थुफोरनि रिभिउ होनो नाजाबाय थागोन नोंथांमोननो। गाहायै बे चेनेलाव साइकेलनि सोमोन्दै बांसिन नुनो मोननाय जागोन। दा नोंथांमोनहा इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय। दा दिनै आङो मोनसे माबानि आरोना ताइवाननि कम्पानि जायन्ट XTC SLR 2 मडेल बियो 2022 नि आं बेनि सोमोन्दै नोंसिनो रिभिउ प्लास मारै एसेम्बल खालामो साइकेलखौ माने साइकेला माबायदि पेकेजिं जानानै फैयो आं बेफोरखौ नोंसिनो खोन्थाना होनाय जागोन दिनै। होमबा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। ये जायन्ट XTC SLR 2 मॉडल है 2022 का। हम लोग अभी इसको अनबॉक्सिंग करेंगे। जिंदा भी को अनबॉक्सिंग खालामते हैं पूरा XTC SLR 2 बेखौ जों दोनथ'सै बेखौ दा साइडआव दोनसै जों बेखौ नांगौना जाहैबाय बेखौ ओरै दोनसै माने आखाइजोंसो आराम थिखोनो हाखायो आरो बारा गिदिर नङा नै आसि मोननै नांगौ ओमफ्राय जों दाना बेखौ नैबेहाय सोनोसै जों दाना नै बेजों दोनसै आरोना बे स्टेन्ड जाहैबाय स्टेन्डबो फैबाय दे आं मोसानाय साइकेलाव एक्सपेन्सिभ साइकेल माने जेबो फैया बे बिदि आरोना ओरैनो दोननांगौ ओरैनो दोनबासो एसे मोजां नुबाय नायनो बिदि आरो दा बिदि जाबायना फेसिलिटिफोरखौ देखायनोसै एसे बेखायनो नै लगिनाव दा माबा बे खाथियाव फै बे सासपेनसन दंना बे दा 100 mm आरोना बे सासपेनसना ओमफ्राय लगिनाव दा माबा बेना नै सुइच दं हेन्डेलावनो थागोन आरो गोसोबानो बन्द खालामनो हागोन सासपेनसनखौ ओमफ्राय गोसोबानो अन खालामनो हागोन आरो ओमफ्राय गियारखौथ' मा होनो 1/12 जाय साइकेल सालायग्रा मिथिगोन माबायदि खामानि होयो 1/12 स्पिडा
बे Shimano Deore आरोना नैलाय नै 12 speed Shimano Deore आदायाबो Shimano निनो बे Cassette ओमफ्राय डिस्क ब्रेकआ जाहैबाय 160mm 180mm माने उननिया 160mm बा जाहैगोन आरोना नैबे रटरा ओमफ्राय नैबे 180mm सिगांनिया सना टायाराथ' मेक्सिसनि जाहैबाय रेकन रेस 29 नि 2.20 आरो बे वेटआ 29 into 2.20 दाना बेखौ आरोबाव एसेम्बल खालामबावसै आरोना सालायजानाय बायदि बेनिया बेजों पेडेल फैदाखै दे नैबेखौ माबासो हाइड्रलिक डिस्क ब्रेक आरो बे सिगांनि बेफोरखौ दा बानायजोबगोन जोङो दाना बे साइकेलखौ एसेम्बल खालामनो थाखाय जोंनो मा नांगौ आरोना इकुइपमेन्ट्सफोर जेनेबा नैलाय जों फार्स्टआवनो 5 नाम्बार एलेनखौ लादो 4 नाम्बार एलेनखौ लानांगोन ओमफ्राय पेडेलथ' गैया पेडेला 8 नाम्बारजों जायोमोन आरो ओमफ्राय बेखौबो लानाय जायो स्टाइलनि ओमफ्राय मोनसेया मा जाहैबाय नैबेखौ लानांगोन जोङो पार्टुलनि एडिटिव माने लिमिट खालामनानै बेजों टाइट खालामनो हायो आरोना ओमफ्राय मोनसे बुस्थु नांबावगौ जोंना हाइड्रलिक डिस्क ब्रेक दंथ' बे जाबाय बेनिया माने एक्सेलाबो ना बाइकनि बायदिसो नै 2 एक्सेल होननानै बुंबाय आरोना नै बेबायदि बेजों डाइरेक्ट हाबगोन नै उननियाबो नै माने जोंनि बायदि बै रेन्ज मारिलायग्रा नङा आरोना बेबायदिबो नङा नै क्विक रिलिजबो नङा बेबायदि ओमफ्राय नैबे उननि साइकेलखौ नायदो जेनेबा नैबेना नै बिदि नाट मारिलायग्रा ना बेना बिदि नङा आरोना बाइकनि बायदि जाहैगोन आरो पुरा नोङो राफ इउज खालामबाबो जेबो जानाय नङा बेबायदि आरोना बेफोरनि थाखायनो दाम जायो साइकेलाबो माने बेफोरनो आरो क्वालिटिया जों दाना बेखौ नैबे खाथियाव दोनसै बेफोरखौ नांगौ आरोना लांबाय थादो दाना नैबेफोरखौ एसे बिसै जोङो जिपटाइखौ खुलिनो रोङाबा नायनानै लादो खुलि मोनसे दं मेगनेट बे मोनथाम रोखोमनि थायो नै हाफुलनि जोंनो दा नैबेखौ नांगौ माने मेगनेट आरोना नैबे सेस बे माबानि नालाय एलुमिनियामनि आरो बे 10 मा मोनथाय बेना ओरैनोथ' मोननै मडेल थायो एलुमिनियाम एलय आरो 6069 मोनसेया 1100 मोनदां 11000 10आवल' सिथाबगोन दे नै बेफ्राव नै गोलैजोबोसै नै बिदि रिमाबो नै बे स्पकाबो नों माबानिसो जायो बेना एलुमिनियाम एलय नै एटलिस्ट बेबो लहा नङा आरोना बिसोर गासिबो नैबेबो नै माबायाबो माबा नंगौ आरो स्टिलनि नंगौ नायजोबो माने लहायानो खम आरोना बे नैबे लहा जागोन नैबे सिस्टेम नादा नैबे लहा बे बाखिया लहा नङा नैबे स्टिलनि आरोना नैबे नैबे स्प्रिंआ बिदिनो माने अलमस्ट बे 98%आनो माबा आरोना स्टिल बा लहानि नङै बुस्थु आरो गासिबो एलुमिनियाम भिडिअआ बिराद गोलाव जासिगोन दा नै जोङो माबाखौ जिपटाइखौ ओरै होबानो जायो आरोना खुलिनाया ओरै होनानै नोरै फानो एवबाय नै बेखौ जों आलदा खामानियाव बाहायनो हायो गोसोबा आरो जोंना दा दंखायो एभेलेबेल जास्ट बेखौ खालामबाय टायरा जेबो गैया दाना बे जों टायरखौ माबा इनस्टल माबा खालामसिगोन आरोना सोसिगोन माने बेना एक्सेलआ नै बेबायदि जायो आरोना एक्सेलआ बेनो माने बेयो एक्सेलआ बेना आलदा ना आदा औ ट्रु एक्सेल जाहैबाय बे बिदि हाब्बाय बेनि उनाव 6 नाम्बार एलेनखिजों फारिबानो जाबाय आरोना दाना सिस्टेमखौ जों मारिसिगोन आरो हेन्डेल मारिसिगोन बेना नैबे होनाय थायो मेरे लाबोनो जेन'बा बे बेसेबां थालाय मारि जायो बे 6 on m माने 531 lbsल' टाइट खालामनो हायो आरोना बिनि बारा टाइट खालामबा मा थ्रेड दानगोन बा बेना 6 नालाय नैबे अलरेडि दंखायो नै जोंना बे 6 nm आरोना बेखौ सेट खालामनानैसो जों बेखौ मारिनांगौ जायखिया मोनला बेबायदि एलएनपिजों मारिबाय माने थांबाय बे खनसेनो 6000 स्टेपआ माबानिखौ खुलिनानै लाथ'बाय आरोना जायनि बेबो जायन कानेक्टनि आरोना बे जायन कानेक्ट ओमफ्राय जों दाना बेहाय ग्रिस होगोन आरो बेखौनो मोनसे माबवरwi ग्रिस बेबो बहुत एक्सपेन्सिभआनो 2000 औ डेन्जार काटा मा होनदो औ माने ओरै गावबा जायोमोन बे नै एसे बायबाय आरोना दा औ
माने मा होनांगौ स्ट्रबेरि फ्लेभार रिसाबो स्ट्रबेरि लायबावसो स्ट्रबेरि मोदोमलायबावसो होमबा माने gwdan बिराद मोजाङै मारिनांगौ आरोना फार्स्टआव नैबेजोंनो मारिगोरसां खरना मारिनानै बेजों एसे टाइट खालामगोरसै आरो मोजां सुबिदा जायो ओरै स्टार्ट आथाया देन्जार गोरा जाखायदा ना दा मोदोमनाय मोनाखै नों ग्रिसखौ मोदोमाखैबा स्ट्रबेरिनो मोदोमजोबो फाग्लासो गोजा कालार लायबावबा स्ट्रबेरि बायदि दाना बे जाबाय दाना नैबेयो जाहैबाय माबानि सासपेनसन लगिनाव राइट साइडजोंनो मोनसे बेखौ राइट साइड हेन्डेल ग्रिपआ बिदि जाबाय आरोना ओमफ्राय जोंना दा मोनसे लास्ट खामानि दंबावो नैबे हाइड्रलिक डिस्क ब्रेकखौ सोनाय आरो दा माने नोंसोर दा भिडिअखौ नायनानै इजि मोनदों आरोना खिन्थु इजि नङा खामानिया प्लास माने मा रिक्सबो थायो आरो रिक्स 1,20,000 नि साइकेल बायसान्स जुदि बोरैबा मोनसे नारफोर बोरैबा जाबाबो बिराद फैसा थाङो आरोना माने सारलाहा बेखौ सोनानै दोनद'सै जों माने मानसिफ्राथ' बिराद नायफैनांगौबो आरो नायबासो मिथियो नालाय नायाबा बोरै मिथिनो मा सानगोन बै साइकेला 1.5 लाख गाहामनि बेखौ बायनानै मा लाबोनो बेजों फैनानै बे सिंजोंसो थांगोन आरो बे जाबायबो दा नै जोंना साइकेला अलमस्ट 99% कमप्लिट जाबाय दा आङो माने जोंना पेडेल लगायनांसिगौ आरो पेडेल लगायबानो जोब्बाय खामानिया बे आरो ओमफ्राय मोनसे खोथाया मा आं दा नोंसोरनो जेनेबा माखासे स्पेसिफिकेसनफोरखौ खोन्थाफिनबावसै फार्स्टआवनो आं मानिफ्राय खोन्थानो स्टेम प्लास हेन्डेल खाथियाव फैनाय खाथियावबाबो बे स्टेमा जायेन्ट कानेक्टनि आरोना नैबेबो माबा हेन्डेल बाराबो स्टेमाबो जायेन्ट कानेक्टनि गियाराथ' माबा नैबे हाइड्रलिक डिस्क ब्रेक नैबे अवेल दं आरोना बेहाय केबोल गैया बेना नैबायदि केबोल थानाय नङा आरो मोनसे दं आरोना हाइड्रलिक डिस्क ब्रेक Shimano MT201 आरोना 201 नि ओमफ्राय जोंना फ्रन्ट डिस्क ब्रेक हाइड्रलिक डिस्क ब्रेक मटरा बेना 180 mm मोनगोन उननिया 160 mm उननिया नैबे 160 mm आरोना ओरैबायदि कम्फर्ट जागोन आरोना रडिंआव डाउनहिल ओमफ्राय जोंना नैबे सासपेनसन दङ एयार सासपेनसन बे जायेन्टनिनो आरोना जायेन्ट माने XTC नि जानांगौ बे 100 mm ट्रेभेल खालामगोन एयार सासपेनसन ओमफ्राय नोङो नैबेहाय मोनसे थायो आरोना बेखौ नायनानै नै नोंना वेट नोंनि अजन माबा माबिजों नोङो बेहाय बार सोनो हागोन आरो पाम्प माने नैबे नोंनि अजन नैबे LBS नैबे केजि आरोना 50-60 kg बा नोंना 67 PSI सोबानो जागोन ओमफ्राय नोङो जेन'बा नोंना 64 निफ्राय 73 kg बा 83 सोनांगोन आरो बे आरोना PSI नि बेहाय बार सोयो पाम्पखौ बेहायनो सोगोन आरोना नैबेहाय सोनांगौ पाम्प नायनानै लाखाजोबदो ओरैबायदि स्मुथ आरोना माने नैबेहाय सोबानो जाबाय आरो पाम्पखौ जेनेबा मानि थाखाय दाम जायो मायो बेफोरनो आरोना फार्स्टआवथ' नैबे फ्रेम थाबाय फ्रेमनि उनाव नैबे जेनेबा गियारसो नैबे क्रेंकसेटनि ओमफ्राय नैबे सासपेनसन थाबाय सासपेनसनाबो मा जोंना दाम खमनि जेनेबा नैबे 21,000 नि साइकेल नैबेना बिदि जागोन आरोना बे 50 mm ट्रेभेल लिरनाय दङ खिन्थु नैबेसिल' गोलैयो आरो 20 mm ल' गोलैयो ओमफ्राय बिनिया नै क्विक रिलिज बिदि जाहैबाय साखा रिमथिं माने बेफोरनो अनेक डिफारेन्स दं जेनेबा नैबे स्टिलनि फ्रेम नैबेया एलुमिनियाम एलयनि टप मडेलनि फ्रेम आरो बे 60 निफ्राय थांनानै बिदिनो नैबेहाय दंमोन आरोना 11,000 नि आरोना बे आधा घन्टा सालांसिगोन भिडिअआ बरिया साइकेला बरियाथ' फ्रन्ट साइडआव लांनानै दोननोसै जाथ'बाय आरो दिनैनि थाखाय भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय आरो बे बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे नोंथांमोनाव आं भिडिअ हगारबानो बयनिफ्रायबो सिगां नटिफिकेसन थांगोन दा बेबायदिनो जोंनियाव 7,000 निफ्राय 2 लाखसिमनि साइकेल दङ आरो दा नोंथांमोना माबायदि साइकेलखौ नायनो लुगैयो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाहैबाय।